मैंने जिंदगी में कभी देखा ही नहीं था। पूरी तरह से दोखना की तरह हूबहू दिखता है, परंतु कब से ये जो पठानी बन गया मुझे पता ही नहीं चला। मुड़ी लाडू बिक्री कर रहा है कौन হয় আমি বংশী আমি নারুবানা বংশী আর এটা কি হয়ে গেল রাজবংশী হওয়ার পর কি হয়ে গেল কুশ রাজবংশী না হয় হেনতে রাজবংশী আর আমি কুশ আমি খালি কুশ দুনুচা তেওঁলোকৰ লগত আমাৰ কোনো মিল নাই হেনতৰ লগত রাজবংশীৰ লগত আমাৰ কোনো মিল নাই আমাৰ পিণ্ডা খোৱা সব কিছু আমার কালচার ড্রেস আছে সব আছে আমার কি নাই প্রমাণ পত্র সব দিব নিজস্ব ভাষা নিজস্ব খাসবার নান্দ্রি বিদে তুমরে রাজবংশী বিদে তুম নান্দ্রি নিরে সব কিছু তুমু সব কিছু নান্দ্রি বিদে তুমু তুমরে না তো বিকাল থেকে চরনালতে না সোকা জরং কষ্টরে মধ্যে নিছে গামছা জরং যাই জরং সব নান্দ্রি চরনাল নিছে মদা পর্দার মধ্যে বাঙালি কর লেখাই বড় আদে কসমর আগত Good morning, hello latestupdate नायगिरि साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों नैबे फुंबिलिनि समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आपडेट होनायनि सिगां गोरोन्थि भिउखौ नायदो। ओरैबायदि सलिड नङा होमबा? वाव। नोंथांमोना पिक्चाराव नुनानै गोजोननाय मोनदों जानांगौ, नाथाय आं बाहाय गसंनानै बेसेबांदि आरो गोजोनसिनदों। पलिटिकली स्टेटमेन्टफोरखौ एभयड खालामनो सानगासिनो दं, नाथाय गोसोआ मानियाखै। लोगोसेनो गोबां बेले बेजे दावराव दावसि कन्ट्रोभार्सि नै दासान्दि सोलिगासिनो दं नङा होमबा? जा समायना नै आयु नै सायफैदों आरोना दलदनो खुनु डिस्टार्ब गैयाजासे। बिमाबो दं फिसाबो दं नायदो। मोनद' हारिनो एसटि मा दा एक्चुअलि राजबंशी होननानै बुङोमोन जाहैदों, दा राज जाबावबाय, बेनिफ्राय राजनि उनावहाय दा कोच राजबंशी जाहैबावबाय। खिन्थु दा बेखौ कोचफोराहाय एक्सेप्ट खालामाखै। बिथांमोना बुंदों जोंहा राव हारिमु भाषा धोरोम गासिबो दंजोबो, नाथाय जाय बिथांमोना गावखौनो बंशीनिफ्राय राजनिफ्राय कोच राजबंशी हिसाबै मुं लागासिनो दं, नैबेनि फारसे नैबे सासे बिथाङा गोख्रों रावजोंहाय बुंदों आरो बे सैथोबो। दा बिदिनो बिथांमोननि गेजेरावबो माखासे बेफोरबायदि कन्ट्रोभार्सिया जालायबाय थागोन, जिहेथु रावबो गावनि आइडेन्टिटिखौहाय एथ' सहसै खोमाना लानो लुबैया। दा थिग बिदिनो जोङो प्लेन्स ट्राइब एसटि हिसाबै जों बर'फोरा बयबो मोनथियो गोलाव समनिफ्रायनो जोंहा मा जारिमिन दङ। खिन्थु सोंथिया बे दिनै एनअसिखौ बिटिसिनिफ्राय होना दोननाया दाय ना दिनै पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना जोंहाबो एख' खहा जायालाबासे एसटि होनायावहाय एख' बुंनांगौ गैया होननानै होनाय स्टेटमेन्टनि फारसे बिथांमोना दिनै पलिटिकेल माखासे डायलगफोरखौ होनो हागौ, खिन्थु बिथांमोना जे पार्लियामेन्टआव मोनसे प्रसेसनि गेजेरजों पार्लियामेन्टसिम सौहैबाय, स्टेट एसेम्ब्लियाव 8 जन एमएलए बिथांमोननिया बारग'लांहोबाय, सासे केबिनेट मिनिस्टारा बारग'लांहोबाय। दा पार्लियामेन्टआव एमपि लकसभानि राज्यसभानि एमपि सोरनि दोलोनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ दंहैयो नङा होमबा? सोंथिया बेसो। जोङो बेवहाय जोंनि पर्टेल मिडिया जोंनि स्टेट मिडियायावहाय होख्रावनानै जाया। दाखालि बावैसो जे आलफ्रेड बिथाङा बुंदोंमोन नेशनेल मिडियाफोराव मानो आवाज दैखाङा, मानो सासेबो दैदेनगिरिफोरा बुंनो साहस गैया? बे एक्चुअलि बिराद कारेक्ट स्टेटमेन्ट आरो राइट स्टेटमेन्ट। मानो आवाज दैखांनो हाया? दिनै गावजों गाव नांलाय खमलाय जालायनानै हुलुस थुलुस पलिटिकेल बेनिफिटआ दङ बेवहाय, नङाबा सेक्रेटारियेटआव एटाक खालामनायखौबो दिनै बेलेग गोदान इस्युआव लांलायबाय। बे फिसा सेक्रेटारियेट बिल्डिंआ बायदों, फैसा दङ, गाबोन बानायफिननो हागोन होननानैबो माखासे जोंहा दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंनाय खोनादों। खिन्थु बै फिसा इनफ्रास्ट्राक्चारखौनो लाबोनो आदैमोन मादैमोन दैदेनगिरि नोंथांमोन
खस्थ' जादोंना जायाखैमोन बर'आ दिनै बे बिटिसिखौनो लाबोनो थाखाय खस्थ' खालामदोंना खालामाखैमोन सेक्रिफाइस खालामदोंना खालामाखैमोन जाय जिनिसखौ नोंथांमोना दिनै फिसा मोनसे बिल्डिं बायदों खोरखि बायदों सियार टेबोल बायदों होननानै बुंदों लुनो थाखाय जाखिनि खस्थ' जायोना सिफायनायाव 1 सेकेन्डबो नाङा होननाय बाथ्राया सैथो आरो बेखौ ओरैनो गोरलै होननानै बुंनोबो सहस खिन्थु खस्थ'आ बेसेबां बेखौ मावबाय थानाय समावल'सो मोनथिगोन जानो हक नोंथांमोना बयबो रोंखा राखा बिजिरलायनो हासिगौ बेनि फारसे बुंदो आरो बेलाफारसेथिं गाव गावजों गाव कन्ट्रभार्सिया जालायबाय थाखागोन दिनै जोंनि आसामाव बे मोनद' हारिखौ लानानै एसटिनि दुंहाव थासारि बेलाफारसेथिं सारा नेसन वाइड जोंनि नेसनेल लेभेलावनो गुबुन गुबुन स्टेटफोरावबो बेफोरनि बायदि खुद्रिनाय दङ बे एथ' सहजै बिथांमोना मोननाय नङा होननानै आं सानो आरो बे गोरलैबो नङा जिहेतु दिनै खुद्रिनाया आसामावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो जागासिनो दङ बिदिब्ला गोजोन्थों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय